लोगोफोर फैलायबाय नै गौरां पेकआवहाय माने जोंथ' देवल हलि नालाय दा देन्जार इन्ट्रेस्ट जागोन आरो ना आंखौथ' नायदो मोनखाबायबो लाखिना जोंनावथ' आबैयानो गैया नै ओमफ्राय मानसिफ्रा नायलाय हजं गाजां नै दै हरलै फैलागासिनो मानसिफ्रा केमेराफ्राथ' मोजां नुवालाय जाबो आबिर फुनग्रोनांगौमोनलै इन्स्टाग्राम नुखागोन नालाय आंखौ माने लोगोफोर थारमाने गाज्रि गाननानै माने लाजिनाय गैयाबाव दिनै आं देन्जार थालु रिसम खालामगोन आं आइबो मानिया दिनै फाग्ला देदे मा सिरिब्रा गौरां पेकआव माबादि मानसि जादों ओरैबादि खानायालाय फाग्लालै लोगोफोर जोङो नै दिनैहाय दिनैथ' हलि गैला माने जोङो देवल माने जोङो क'क्राझार गौराङाव फैनानै जोङो दिनैहाय पाब्लिक बिसन खालामनो नागिरदों माने दिनैथ' बिराद मानसि जादों दिनै आरो बैसिसो दं माबायावहाय खैरो बागानसिसो दं जोङो दिनै एसे माबा बरायग्रोनानै लानोसै आरो ना आबिर फुननानै लाग्रोजोबसै जोङो बेखौला बे थैयो बिसोर दस्राया बिदि फुननानै लालायदोब्रा मारै जाखो फुननानै लागोन लाबोब्रा नों ओरै खेलायाव लाबो एखे खादाना बुस्थुआ बिस नङा दा गासै बिसोरखौ फुनो एसे हरग्रोदो दे बैयाव थाबो आखास ब्र' एसे फुनना होदो औ एसे फुनना लागाय एसे फुननो दे वाव जाबायना आं फुनला रावबो आं फुनला जाबाय नोंगौ जाबाय आबिरालाय आकाशनि सानखौ बारनो दे गारखाना बारा मिथिबाय बोरै जानांगौ बिलाय नोंनाव बेखौ लादो सिनायबाय जाबायलै अ खालामसै दे आकाश दे गिदिं दे हा गिदिंना खौ गिदिंनो दे जाबायना नोंबो लादो दे आं खौ गिदिंनो रोङा र' आंबो दा गालाय वाव बरियालै आइबो बरिया आरोना लोगोफोर आखायानो बरियालै हलि खेला नालाय माथो होनो पाब्लिक बिसन खालामनोसै बरियानो बावसो मानसियानो गैयाना बरिया पाब्लिक लाइसिबो नामा डाइरेक्टनो बारसिलायनाय ओइ दिगा सिखेरा जोमोब्रा बिगा नै नै बिगा बिगा मार जाखो फार्स्ट टाइम बे गिदिंनाय नालाय बिजाबा जायामोन जेबो जायामोन What the mistake? Next time. Fैदो पाब्लिक भिडिअ लायसैना लागाव बारसिसैलाय औ मानसिफ्रा नै आबिर खेला लाला जेलै बारसे